Hello लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोनांथार खौरां, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ BPL थाखोनि फरायसाफोरनो साइकेल रानदों। उदालगुरि जिल्लानि 32 नं हरिसिंगा बियाबनि MCLA सन्जय सरगियारिया BPL थाखोनि 9 आरो थाखो 10 आव फरायनाय फरायसाफोरनो मोनजि ब्लकनि फरायसाफोरनो गासै गंसे 113 साइकेल रानना होदों। हरिसिंगा सस्त्राफारानि रंगमंसआव 32 नं हरिसिंगा UPL नि MCLA सन्जय सरगियारिया BPL फरायसाफोरनो 113 सा फरायसाफोरनो गं 113 साइकेल रानना होदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला UPL नि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथाङा। उत्तराखंड रायजोआव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय। गंसे बासआ सा 17 दावबायारिफोरखौ हाजो ओनसोलनि दोंसे लामाजों लानानै थांबाय थानाय समावनो हरखाब गाहायाव गोग्लैयो। बे जाथायाव सानै आइजोजों लोगोसे सा 12 सुबुंफोरा जिउ गोमायो। बे गिख्रंथाव जाथाया उत्तराखंडनि चामेली जिल्लायाव जादों। माखासे सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दायो जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां, बर' हारिनि सासे गेदेमा सुबुङा रुंसारि जाबाय। मैया 19 नबेम्बराव क'क्राझार कर्टनि सिनियर नटारि अफिसार करुणाकान्त बसुमतारीया रुंसारि जायो। बिथांखौ गावनि आंगो गामि हगुमा बिलआव सौफैयो। मैया कर्टआव डिउटि फैनायाव हरखाबै बिथाङा गोग्लैदोंमोन, जायनि थाखाय बिथाङा रुंसारि जायो। मख'नो गोनांदि बिथाङा बै समाव शिलंनिफ्राय BA पास जानानै लखनौनिफ्राय LLB खालामनानै क'क्राझार कर्टआव उकिल मावनानै गोबां बड'फा दैदेननाय एबसु आन्दलनाव जेल जानानै टाटा केस गोग्लैनायफोरखौ मदद खालामनानै गहोदोंमोन। बडलेण्ड सोमावसारनायाव ल' आयेननि बोसोन मदद होनानै बिथाङा जाफुंसार जाहोदोंमोन। मोजां मोननाया थैनो रोङै अमर। मोजां मोननायनि जुगामि नेरसोन महरै शाहजाहाननि अनजालि ममताजनि गोमोथाव ताजमहल। आसामनि सासे लाइमोना गावनि अनजालिखौ थैनायनि उनावबो जुलि लादों। मख'नो गोनांदि जरहाटनि सानै लाइमोना 7 बोसोर गोथार गोसोजों मोजां मोनलायदोंमोन। नाथाय हरखाबै मोजां मोननाय सिख्लाया गोब्राब बेरामजों थैनायनि उनाव बोदोर बावलि जायो अनजालुआ। अनजालुआ थैनायनि उनावबो गावनि मोजां मोननाय अनजालिखौ सिन्दुर थुना हाबा खालामना जोबथा बिदाय होदों, जाय जाथाया ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। BTAनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम मदद बिहरदों दुखुथिया बिमाया। इसोरनि महिमाखौ सोर मा मिथिनो आरो सोर माब्ला मा जागोन रावबो बुजिस' हाया, मोनदांस' हाया। बेबायदिनो दिनै दुखुथिया थरायना सहिमा मुसाहारिया गुवाहाटीआव थानाय भुबनेश्वर बरुवा केन्सार इनस्टिट्युटआव गोब्राब हारानि केन्सार बेरामजों जुजिनांगासिनो दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल देवलगुरि गामिनि थागिबि मानुलाल मुसाहारिनि फिसाजो गोजौसिन फरायसालियाव फरायबाय थानाय थरायना सहिमा मुसाहारिया गोब्राब हारानि केन्सार बेरामाव गोग्लैना भुगिनांनानै दङ। दा गोजौ एबा मोजां फाहामथाय लानो न'खरनि हालोदा मोजां नङैलाय न'खरनि सुबुंफ्रा सरकारनिसिम आरो सुबुं अनफावरि रायजो राजानिसिम दुखुयै राङारि अनसुंथाइ हांख्रायहरदों। न'खरजों थोंजों रायज्लायहरनो गोसोबा एबा खौरां लाहरनोबा नैबे 8011204258 नम्बराव कलबो खालामनो हागोन।